ए भुटाननि अमा नैबे भुटानिस बे गन्थं गोलाव लावा नैबे भुटाननि बै खारनाया भुटाननि अमा खारबाय माथो अमाया र' बैनि अमाखौ नायनो खैथा दङ आयु खैथा दं दे सानलाय 5 6 7 8 9 10 नैबो मोनसे ना नैबो अ अमा फिसा फिसा नै अमा फिसा खैथा दं सानलाय मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 9 था ना आरो नै इयावबो दंबावो नै बे माथो गोगोमथार ना आरो नैबो गोगोमथार मानै गोजा माथो अमानिनो फाराम ना आरो नै इयावबो मासे मानै माथाम माब्रै माबा आरो नैलाय माथो इनैखिबो दं अमानिनो जाहार ओइ मानै खारलायदों आरो नै इयाव उन्दुना दङ अमा खि गोजा गिदिरथारना इयो बेथ' गिदिरसिन खोमा इनो मासे नैबो मानै माथो अमायानो अमा नै इयोबो गाइखेर जालागासिनो दं माबेसेलाय माब्रै ए गिला खारजोब्बाय 6 थाब्रा अबाव 7 माबाल'सो ओइ मासे